खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं खिलिखां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै बिटिआरनि हाग्रा बिफाना क'क्राझार उल्थापानियाव गोबां बिबांनि दंफांजों लोगोसे साइकेल हमनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादा सुजित नार्जारिनि 37थि मुंख्लं सान फालिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों मुंख्लंफोरनि बेसेन गोसा जिउ बाउसोमनाय आरो बिथांमोननि सिमा गोथां महरै जेब्लायबो थागोन एमपि जयन्त बसुमतारिया बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद 50 बोसोरनि उनावबो जफादं ओनसोलनि लामाफ्रा दासिमबो गाज्रि थासारियाव दं डिमाकुसि बक्लामाखा गामिनि थागिबि सन्जय बसुमतारि आरो प्रेमिला बसुमतारिनि फिसाज्ला बिदिन्था बसुमतारिया जेडब्लिउ एडभान्स आनजादाव उथ्रिसारनो हादों एमएलए जिरन बसुमतारिया बुंदों सुजित नार्जारिया थां आरो थांनानै थानो हो मोन्थोरखौ लानानै सोमावसारनो आवगायदोंमोन बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बुंदों मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसियाखौ जों लासै लासै होलांबाय थागोन आरो साख्रि ओंखारनायावबो जों माबा मोनसे खथा होनो सानगासिनो दं हारिनि थाखाय जाय आन्दालनाव मुंख्लं जालांबाय बिसोरखौ जों अरायबो गोसोआव लानांगोन मानोना जों बिसोरनि थाखायसो जों जायखिजाया पावारखौ मोनदों प्रफेसर रमेश चन्द्र भारदास आसाम आयेनाफोरनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंदों मेडिकेल कलेजखौ मेडिकेल काउन्सिलनिफ्राय गनायथि मोननांगौबा बेमार नायजाग्राफ्रा 400निबो बांसिन जानांगौ बेनिखायनो आरएनबि सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे गोब्राब नङै बेमारफोरखौ बेवहाय नायफैनायनि सुबिदा लादों दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेबि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा एचएसनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेक्निशियान आईसीयू टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन